बड'लेण्ड निउसनिसिम गिबियावनो आंनि खुलुमनायखौ आङो जासिबाय। आङो गिबियावनो साबायखर बावनांगोन जे बर' रायजो राजाखौ, मानो होनोबा आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव 1996 मायथाइनिफ्रायनो आं खामानि मावै फैनानै दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि आफादगिरिनि बिबाननिफ्राय आङो दिनै बारग'बाय। बेनिखायनो साबायखर बावनांगोन होनदां आंखौ 25 बोसोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनो होनायनि थाखायनो आं गासै बर' रायजो राजाखौ साबायखर बावनांगोन होननानै बेखौनो बुंदों। दा आंनि जि समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लाना मावबोनाय समाव बर' जाथिनि जे राव हारिमु धोरोम आरो समाजखान्थि जे रांखान्थि आबाद बिथिंनिखौ लानानै आं खामानि मावबोबाय दङमोन। दिनै जेसेबां जेंना जेंसि बेफोरखौ जाफुंहोनो हायाखैब्लाबो आङो जिखिनिखौ आंनि मेलेमजों जिखिनिखौ हमदांनानै मोनदों बेखिनिखौ मावनानै जिखिनि जेंनाफोर बेखौ आं खायसे मावफुंनो हादों होननानै आं सान्दों। थोजासे हायाखैबाबो एसेखिनिखौ मावनो हादों बेखौ आङो फोथायदों। दा आङो नैथि खोलोबनि जि सोमावसारनायनिफ्राय जागायनानै फैयै जे नैबे थामथि जि खोलोबनि जि सोमावसारनाय जे बिटिआर जि एकर्ड बेसिम आङो दिनै खामानि मावबोनो हादों। आरो आं सानो आरो आं मिजिंथिदों नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर'नि जिखिनि समयसाफोर राव हारिमु धोरोम बेफोरो नैजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों मावफुंजानो हागोन आरो मावफुंजागोन बेखौ आङो फोथायनाय दङ। दा बेखौ लानानै आं जेबो सानथ'नाय जायाखै। दा बेनि गेजेराव आं जेबो डिसिसन लानो हायाखै। दा साननैसोनि गेजेराव निस्सय लायोब्ला नोंथांमोना निस्सय मिडियानि गेजेरजों आङो फोरमायगोन। आरो बेबो मोनसे खोथाया जे खाथां जे जिथु बिटिआर एकर्डखौ जोंनो खालामबाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एन्ड बिपि पिपल्स एन्ड एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो इउबिपिअनि गेजेरजों जिथुके जि गोजोन गोरोबथाया जादों हिसाबै दा बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ जिथु मावफुंनांगौनि थाखाय जाफुंनांगौनि थाखाय निस्सय दिनै जाय राजखान्थि दोलोआ बिटिआर एकर्डखौ मावफुंगोन निस्सय बिथांमोनखौनो जोङो उनफोरावबो सापर्ट होनानै खामानि मावलांनांगौ जागोन हिसाबै जिथु हाबोब्ला नैबे निस्सय इउपिपिएल राजखान्थियावनो हाबनाय जागोन। दा बेखौ लानानै आं जेबो माने फाइनाल डिसिसन आं लाथ'नाय जायाखै। लायोबा नोंथांमोननि गेजेरजोंनो आङो मोनथिहोनाय जागोन। गोजोन्थों।